खुलुमबाय लोगोफोर, आंनि इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाहरग्रोनाय जाबाय। आसा खालामो आंनि ब्लग भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलाङो। बिदिबा नायलांबाय थादो। नै एन्जर सावदों। माइखौसो मोनबाय, एन्जरखौ मोनाखै। माइखौल' मोनो नै गुदुं नै एन्जर गुदुङाव मोननाय माइया जावगासिनो बा मोनगोन मोना एन्जरखौ मिथिया। जा माइ दंबावो आरोबाव। गिलुं बारसिनबाय नारसिना मोनबाय। नै एन्जर गुदुङाव मोननाय माइया बिसोरनो जा बुरजाखा लाइन मोनबाय। बेथ' खेबसेनो बुरजा मोनथारनायनिफ्रायसो फार्स्ट टाइम एन्जर सावनो नागिरदों आङो। सावदों माबायदि जागोन बे आंनि एन्जर गोदानायखौ नायलांबाय थादों। Lanjai. Lanjai ke hasil. Ibu syukur. Xong cái lọc ấy. Thấp cái Đi nào. học vào. Đi về thằng này. Nè. Không đi học phần trên này. Đi. Ê bị vô gần. Đi. Không thay đổi bị khát đâu. Đi lại đi. Không mày nè. Không nào ạ. Cái bánh này nó vừa đã hàng bánh. Thì không phụ nó là phải. Đừng đứt khéo để mà bánh mình lấy đồ này chứ nào. Khéo này là cái phở. Ang मिन्थिफेरामोन एन्जराबो बेबायदि गोखा जाजायो होननानै। नै दहाय गोदानाय एन्जर बेदरा नै सामब्राम बानलुआ संनोसै। एवनाया नै संगासिनो लोगोफोर। आं संनायखौ खेबजोबनो हायासै। नै लोगोफोर नैबे एन्जर बेदर ओंख्रि मोनबाय। नैबे लाफा गोबाब। नै ओंखाम जानो नागिरबाय। ओंखाम जाबाय। आंनि ब्लग भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंबा अननानै लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामनानै गालांदो। दिनैनि भिडिअआ बेयावनो दोनथ'नाय जाबाय।